बिटिसि इलेक्सन 2025 नि एग्जिट पलखौ होबाय जोंहा गोबां चेनेलफोरा आलादा आलादायै। लोगोसे जोङो ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय नुगासिनो दङ। जांख्रिथायनि थैसाम 2 देखायनायाव साउन्ड सिस्टेमा मोजां नङिखाय रायजोफ्रा बुफाय बुसि खालामबाय। सोरबा बक्स लांबाय, सोरबा ट्रिपालफोरखौ लाना थांनाय जोङो गोबां भाइरेल भिडिअ नुगासिनो दङ। बे सावथुनखौ जोंहा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि जालायखो बाजाराव देखायदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। दा साउन्ड सिस्टेम मोजां नङिखाय रायजोफ्रा बुफाय बुसि खालामबाय। गासिबो माबाजोब्बाय पाब्लिकफ्रा ट्रिपालफोरखौ लांलाजोब्बाय। मा जाबावनांगौ बिदियाव? सेस बिसमुरियाव देखायफैदोंमोन। बिसमुरि साहा जालायखो बाजारनि खाथियाव, बासबारि एम इ स्कुल खाथियाव। सेस गाना ससे जाहांबायमोन, बक्सआनो मोजाङै गोमा। बिनि थाखायनो पाब्लिकफ्रा रागा जोंनानै मोजाङै खालामना होयिनि बुसिजोब्बाय नै। बिसिबाय नै गैला थैजाम थु देखायनाया जालायखौ बर'फारियाव नै लांदां जाजोब्बाय। सेस जांख्रिथायनि थैजाम 2 सेस जाजोब्बाय लांदां। हा खाराबा पुलिस फैसिगोन। लागायलै माबायनि भलिउम मोजाङैनि भलिउमानो खोनायामोन। लांदां जाजोब्बाय। नै लाबायना बक्सखौनो लालांजोब्बाय बेबो। लोगोसे जोंहा सासे ब्रादारा मिनिथाव बिबुंथि होदों इउपिपिएलनि माखासे केन्डिडेटफोरनि जेननाय देरहानायनि सायाव। भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांबानो जाबाय। खाम्फा बरग'यारिया मोननैयावबो जेननायसै बेस्रा, ओमफ्राय फेरेंगा बसुमतारियाबो मोननै समस्यायाव जेननायसै। ओरैबायदि दुखुनांथाव जेननायसै बिसोरो एकदमबारे बबेबा केन्द्रआवहाय बिसोर गांब्रै गाहामल'खा, बबेबा 10 खान, बबेबा 100 खान, 100 मथामति 200 हाइस। बिनि थाखायनो आङो बिसेसकै आङो बिराद दुखु मोननानै गावखौनो गाव माबोरै बेबायदि अबस्था खालामना लाखो। बिराद फैसा गारदोंमोन, हाजार फैसा गारदों। जोंना प्रमद सारालाय? प्रमद साराथ' कख्लाबारियावबो जेनो। बियो कख्लाबारि नङा, गयबारि। गयबारियावबो रोखाखायबो जेननाया। बेनो जोबोर दुखुनांथाव खौराङा। बिसेसकै सासे सिपमा बेबायदि मोननै समस्यायावबो जेननाया दुखुनांथावा। बेनिख्रुइ देरसिन पलिटिकेलावहाय दुखुनांथावसिन जेबो गैया। औ ओरैबायदि आङो गावखौनो गाव सासे जाथिनि सार्थआवहाय आङो दुखु मोननाया बे प्रमद सारनि मोननै समस्यायावबो जेननायखौ आं दुखु मोनसिनदों। ओमफ्राय मोनसेया एसे इनिफ्राय खमसिन दुखु मोननाया फेरेंगा सारा जि फैसा गारदोंमोन निसिमायाव हाबाब बुहुत खरल गारदों बियो। सोरनिबा न'खरफ्राव 5,000 10,000, सोरनावबा 3 लाख 4 लाख 10 लाख 15 लाख बेबायदि दोनहैनायखौ जोङो मिथिदों, नुदोंबो। ओरैबायदि लैजाजों दा आंनि साननायावहाय सार फेरेंगाया दलर थानांगौसोमोन। जिखिनि दंखायोमोन सम्पथिफ्रा बेखौ लानानै दलर थानांगौसोमोन बियो। होमब्ला गोबां इउपिपिएलनि मानसिफ्राबो बिपिएफआव प्लास जागौमोन। जोंनिया ओरैनोब्लाबो हारसिङै सरकार दाखादोंब्लाबो गोबां देरहागौमोन। जाहाथे गुबुन बै माखासे बाहेरानि मानसिफ्रा जे बिपिएफनि भट होनायफोरखौ नुनानैहाय बिसोरो जाहाथे जोंनिया मा होनो एमएलए इलेक्सन दंना, बेवहाय केबिनेट मिनिस्टारफोरखौ मोजां मोननाय बायदि पास जाहैनाय बायदि आं बेखौ सानदोंमोन आरोखि। ओमफ्राय आरो मोनसे दुखुनांथाव बेनोबाव जे खामफ्रा बरग'यारि सारा अनसुला सासे अनसुला बियो खिन्थु बबे पार्टियाव गब्र'खो आयै हाबाब बियो दैखरनि एम्फौ जानानै थानांसिगोन। सासे बियो एकदमबारे दावहारुमोनबो बे समाव। एकदमबारे डिपुटि चिफबो लादोंमोन बियो, फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमबो लादोंमोन।
ओमफ्राय दा बेखौहाय दा जोंनि पार्टियाथ' बेखौ एक्सेप्ट खालामखा गावनो बिराद जोंखौहाय दुखु होना गालांदों बिनि थाखाय बेखौबो आं बिराद दुखु मोननायजोंहाय आं दिनैहाय बे मेसेजखौ होनाय जाबाय आरो बिनिख्रुइ दुखु नांथावसिन आरो गैला दुखुनांथाव जों पलिटिकेल होननायावहाय बिनिफ्राय दुखुनांथाव गैला आच्छा। जेबो गैखाला हिस्ट्रियावनो गैयामोन मोननै माबा मा होनो समस्थियावहाय गावखौहाय केन्डिडेट बहायनानै जेननाय दिनैसिम खोनाफेराखैमोन आं बिमा जोनोम होनानैहाय आयो साथाम मानसिया मोननै समस्थियावहा साथाम मानसिया मोननैयाव जेनजोबगोन बियो रोखा बिसोरो देरहाखानाय नङा औ बिसोर देरहाया सासे बिजाथिया मोजांमोन खाम्फा बरग'वारिया खिन्थु बे बिपिएफखौ जोगारनानै थांबाय औ। बिपिएफनि मानसिया दा बेनो भटखौ होखा रावबो औ। बियो बिपिएफआव थानाय समाव अनखावरिमोनबो ओमफ्राय दा इउपिएफआव थोखो मोखो सरखारखाय अननो हायाखिसै बिनि थाखाय बिनि सावगारियावहाय भटआ गोग्लैयाखिसै आरो आच्छा। बिनि थाखाय बे जेनगोन धन्यबादसै फंबाय हामबायसै